दा आं गुरब्लिब्लिनो भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सेराव आंना मा होनो आं ससमा अर्डार होनाया माने आं ससमा फ्रेम बानायना फैनाया माने बेवहाय आंना ससमाया सफैबाय आरो बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थानो सानबाय आरो आङो दाख्लै जिहेतु आङो फ्रेम बानायना फैनायखौ नोंथांमोननो खोन्थाखादों नालाय ओंखायनो एसे खोन्थानोसै साननानै आं खोन्थाबाय बिदिब्ला आंनो खोन्थानोसै नै सफैबाय आरो एकदम दा गानबाय थानांसिगोन आरोना नै ससमाया दाखालिथ' आं खोन्थाखादों ओमफ्राय बेयाव नैबेयो गल्डेन आरोना बेयो गथासो आरोना नै फ्रेमा बिदि गाननायनानै खोन्थानोसै ना दाख्लैबो गाननायना खोन्थाखादों आरो दिनैबो गाननायना खोन्थाथारनोसै आरो एकदम माने बेखौ जे गाननाय लोगो लोगो ओरैबायदि पुहर नुयोना माने ओरैबायदि स्रां नुयो माने बिराद मोजां नाङो आरोना लाजिलायो गाननोनो बोरै नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना दिनैनिफ्राय आंखौ बे ससमाखौ गानै गानै भिडिअ खालामनाय नुसिगोन एकदम डिस्टेन्सआनो नुहुरला आरोना एसे गोजाननिखौ नुहुरखालाना बे ससमाया टटेल 6000 बेसेबा जादोंमोन आरोना ओमफ्राय एसे डिसकाउन्ट होनानै 5898 रुपिस जादों आरोना गासै 5900आनो होनजासै आरो एसेल' डिसकाउन्ट होदों आरो इमान बुरजा होआखै ससमाखौ माने दहाय मिस्टारा लाबोनाय लोगो लोगो आं गानना नायदोंमोन आरोना गानना नायनायाव माने एसेबो मोजां मोनाखै आरोना मा होनो ओरैजाय नायोबा जेनेबा ससमाखौ गाननानै ओरै गिदिंबाथाय माने ओरै गिदिंबाथाय माने ओरै फ्लाम फ्लिम मोनो आरोना एकदम गाननो सुखुवाखै आरो जिहेतु आंनि मेगना एसे पावारा खमैनो थाबाय नालाय ओमफ्राय दा पावार एकदम स्रां सोबाय नालाय ओंखायनो माने ओरै नायबाथाय एकदम सुखुथाराखै आरोना गाननो ओमफ्राय फ्लाम फ्लिम नुनायखाय एकदम सुखुथाराखै आं गाननो ओमफ्राय गानदावलांबाय थाबाथाय एसे मोजां मोनगोन खोमा ओमफ्राय दाथ' आरो दिनैसो लाबोनाय नालाय ओमफ्राय गाननो सुखुथाराखै आरो ओमफ्राय गाबोननिफ्राय आं गानदावबाय थानोसै फुंनिफ्राय सिखारनाय लोगो लोगोनो गानहोदों आरो डाक्टरा सानाव माने गानबाय थानांगौआनो होनदों आरो ओंखायनो गाबोननिफ्राय गानबाय थाबासो माबायदि जागोन एकदम गाननो सुखुथारा आरोना बोरैबा नांथारो आं एबारथ' नलेज गैखाया नालाय ससमानि दिन एबारनिफ्रायसो गानै आं एसे मिथिलांबाय थासिगोन माबायदि ना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दासान्दि नै दा आङो मा होनो एसे अखा हानाय बोथोराव अखा हानायनि माने दाउ झाल फुदुंनो नागिरदों आरोना एसे गुदुं लोंनो सानदों आरो एसे गगामबो मोनदों मिस्टाराबो मोनदों बोराय बुरै सानैबो मोनना दङ ओंखायनो माने एसे दाउ झाल लोंनो सानदों आरो आं दा संनो नागिरदों बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै ओरैजाय मैगंखौ आङो दहाय सायनानै खेब्रैसो सुबाय आरोना ओमफ्राय आङो सोमना दोनदों आरो बेखौ बेवहाय जारि खानसिनसा मानिमुनि गासिबो दंजोबो आरोना बिदिब्ला आं सुग्रोना लानोसै गाइस आं गासिखौबो रेडि खालामजोब्बाय आरोना बेदरखौबो मैगंखौबो गासिखौबो मस्ला मस्लि माबाफोरखौबो आं रेडि खालामजोबना लाखाबाय दा नोंथांमोननो खोन्थानोसै नायदो नोंथांमोना नै गाइस आं गासिखौबो रेडि खालामजोबना लाबाय आरोना बेवहाय सामब्राम गुफुर हाइजें जिरा गुलमरिसखौ एसे होसाबासो मोजां नाङो आरोना ओमफ्राय नै बानलु बोरदोन बानलु फिसा ओमफ्राय नै बेदरा लकेल याव
बेवहाय जेबो मैगंखौनो मोनलाबायनो नागिरा माने खिफि बेन्दोंखौ मोन्दों मानिमुनिखौ मोन्दों आरो बेवहाय हाथायाव ओमफ्रायथ' बाखि जेबोखौनो मोनाखै ओमफ्राय बानलु फिसाखौ मोन्दों आरो बे लकेल फानग्रा बोरायखा आरो बिनावसो जेने तेने मोन्दों मानिमुनियाबो मोनसेल'सैमोन जेने तेने मोनबाय ओमफ्रायो जारिखौ आरो मा होनोमोनलाय बियो खानसिनसाखौ मिस्टारा अबेनिफ्राय नागिरना लाबोखो मिन्थिला लाबोबाय बियो ओमफ्राय नोरसिङाथ' जोंनि मालिकनियावनो दंखायो नालाय बेनिखौनो लाबोबाय ओमफ्राय दा आं संनो स्टार्ट खालाम गाइस बेदरखौ एसे एवफ्रामना लागोन आरोना आङो बिनि थाखायनो नै थावखौ एसेल' होथारदों एकदम ओरैनो एसे नङाबा मोनामखाङोबो आरो बिदि नङाबाबो डाइरेक्ट दै गुदुङाव डाइरेक्ट होनानै संनो हायो खिन्थु आङो दिनै एसे बेलेग स्टाइलाव जागोन आरो बेदरखौ एसे एवफ्रामना लागोन नङाबाथ' अन्य दिनाव आङो डाइरेक्ट दै गुदुङाव डाइरेक्ट होखायोमोन आरोना ज'नो नै गाइस आंना मा होनो थावा दुंबाय आरोना आङो दा पियासखौ हरनोसै नै थावानो गैया आरोना एकदम एसेल' बारा बुरजा थाव होआखै जेने तेने पियासा सिदों आरो गाइस दिनै बेलेग स्टाइलाव संनो नागिरदों बेलेग स्टाइलथ' नङा एसे बेलेग आरो जों जाबाय थाग्रानिफ्राय एसे बेलेग थाव होलायनाय दिनैना पियासा नै खामबाय आंना ओमफ्राय दा आं बेदरखौ हरनोसै आरोना नै बेदरा बेखौ दसे खोबना दोनथ'नि नै दा बेवहाय आङो हालदै आरो संख्रि होनोसै आरोना एसे हालदै होना लागोन आरोना आयौ जाना हालदैयाबो जोबना दं नै नै आंनि बानलु मस्ला मस्लि देना होग्राया माबायावसो देयो जोंहा मा होनो गिलासाव थबसि दं आरो थौसिया दङ ओमफ्राय माने बिराद थें थें गाबोना ओंखायनो जोङो नैबे माबायावसो गिलासावसो देयो आरोना आंना हेल्पारा आनी भी आरो जल्दी হৈ গ'ল दे दो या मैं दे दो जल्दी दो जल्दी नैयाव मस्ला मस्लि होना लाखाबाय आरोना आङो नै आंना माबा होनोसै आरोना मा होनो मैगंखौ होनोसै मैगंखौबो एसे एवथ्रमफागोन आरोना गाइस आङो गाइस ओंख्रिखौ नायनोसै मैगं होनानै खेबसे एरबायमोन आरो आं मैगं होनानै ओमफ्राय दा नै दै होनो जाबाय आरोना बरिया ओमफ्राय नै बोरैजाय दै गुदुं फुदुंना लाखादों आरो आङो दै गुदुं होबासो मोजां नालाय ओंखायनो दा दैखौ होनोसै जोबखाबाय दा खोबना दोनथ'बाय ग्लब ग्लब गोदौथोसै जेबो खामानि गैला बेवहाय ओमफ्राय जितिया जबगोन मोनगोन होनबाथाय जानोसै नोंथांमोन टेस्टखौ खोन्थानोसै दिनैनिया माबायदि जागोन ओमफ्राय नैबेजाय ओंखामखौबो सुना लाखाबायमोन आरो आङो जानना होबाय ओरैजाय नै आंना ओंखामाबो जाबाय इखैजाय ओंख्रियाबो नै जि ग्लब ग्लब गोदौबाय दं दा ओंख्रिखौ नायहैनोसै माबायदि जाना दं जि गोबाव जिरायबाय सानैजों लेक्सार होबाय ओंख्रिखौ नायहैयाखै जब्बाय ना जबाखै दा नायहैनोसै डाइरेक्ट फैबाय थादो आंनि उन उन
माथो नै जखांबाय मा होनोमोनलाय बेयो गोसोम गोसोमा मामोनलाय कानसिनसा नङा नङा खिफि बेन्दोंआ गोसोम गोसोम जायो दानो खिफि बेन्दोंसो बेदरा वाव आरो जेबो भाजि साजि एवला बेजोंनो जानोसै हरना ओंखामथ' बारा जानो हाया ओंखाम बुरजा बुरजा जायै आं लोगो जालांगासिनो नुदोंना गाइस बिराद लोगो जालांगासिनो ओंखामनो ओंखायनो ओंख्रि गोथाव बाराद्राय ओंख्रि गोथाव संना लाबाबो माने ओंखाम बिराद जानाय जायो ओंखायनो बेजोंनो दिनै जानोसै जेबो भाजि साजि संला नायनोसै गाइस नै आयु जब्बाय आरोना बरियानो नै मोनबाय बेखौ दा खांनोसै ओमफ्राय एसे एसे बिदै लोंनोसै आरोना लोंग्रोनोसै गाइस नै बिदैखौ लोंना नायनोसै बोरै जागोन लोंलाय सानो रुमाल लायखो रुमाल mana गुबुन गुबुनया Potong bukan dengan masih गोसा गोसा थारलै बिराद गोसा जादों खिन्थु गोथाव जाथारदों ना दिनै थावजों एवथ्रुमना जाना नायनाया टेस्टियानो जादों मा नामलाय बानलु बोरदोन ना बानलु बोरदोन जानो बानलु बोरदोनानो खोमा बानलु फिसा मोननो नागिराबो बिराद खम दिनै बोरैबा जेने थेने मोन्दोंना जोङो एसे नुगानोसै ने गुंग्राया गबाय आंना बेनो रुमाल गानालाय बेदराबो बरिया रुइदों आरोना लकेल सुप बरियाखा गाइस ओरैबादि गोथाव जाथारदों दाउआ बेसे मेजेम दं दाउआबो बिराद एसे नङा बिराद मेजेम दङ दाउआबो जोख्लिसिना जोख्लि बेदरानो कप जोंना न'आव माबा होयो थालिर माबा होयो थालिर गांखंनि बिगुरखौ थालिर गांखंखौ होयोना बिगुरखौ जिंका खालामो आंबो मोनजादों दा जोंना दा इयाव जेबो माबाखौनो मोनाबा गामिनि बायदि मथा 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 गाइस ओंखाम खुरबाय आरोना ओंखाम खुरना लाखांखाबाय ओमफ्रायो दा जों जानोसै जानोसै जोंहा गाइस ओंखाम बोरैनो खावसेल' जाबाय माथो ओरैबाय ओंखामजोंबो बिराद गोथाव जादों नों माबोरै मोनदों होनलाय गोथाव जादों गेजेर गेजेर जाबाय थाबा मोजां सामफ्रामबो जानो नङाना गगा मोननायनि मुलिसो बियो गोजां बोथोरावबो मोजां आरोना गोजां मोननाय ओमफ्राय दा अखा बोथोरजों ओरैबायदि समायफ्लेदों आरोना बेयो जानो गाइस जाखांबाय थोरसि लथांबो सुखांबाय गासिबो खालामजोबखांबाय ओमफ्राय दा दसे जिरायदोंमोन आरो ओमफ्राय गयबो जाबाय दं ओमफ्राय नै एखैजाय जाब्रा गारनो नागिरदों नै लाइट दे द' दं सेन्देल गानाखै हा ख्रेब ख्रेबथार बेयाव सेन्देल गानाबा मोजां मोनो रब्रा आं बिदिबा थाङा दे आं हारसिं गियो जि थाब थाब थाङो गावहासो र' नैयावनो गारो आरोना माने जाब्राखौ बेयाव दोननो होयो आरोना बाल्थिङाव जों न'खरथाम थायो नालाय गोजौआव न'खरनै ओमफ्राय जोंहाथ' गेजेरखौ पुरा जों फ्लेटखौनो लानाय बायदि जाबाय नालाय ओमफ्राय न'खरथाम जायो आरो आयौ खोमसिथार र' ओमफ्राय एसानि आदैया
माने गारहैयो आरो जाब्राखौ लांनानै आयु गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुयोब्ला ओइ मा खालामनांगौ खोन्थाफैलाय नोंनो खोन्थाफैयाखै एसे होनना हो दे होन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामदो अननानै खोनाखाबायानो जानांगौ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस गुड नाइट